어디서 먹는 게 어디서? 야, 네가 나보자, 네가. 여기야. अर खामबाय क'क्राझारावहाय बोराय बुरै ओमफ्राय सासेया बोराया अरजों खामजाबाय दा थैबाय बोराया बेसरा बोराय बुरै टाइम 야, 내 스쿠티 온다니 돼. 어디서 먹는 게 어디서? मानसिया खामजोब्बाय दियालाय थां जोलाजोब्बाय नै मोखांफ्राबो गारियाव सोदोसो निखौ खामदों खामदों दोलाजोब्बाय गैले गारियाव सोदोसो निखौ खामदों खामदों दोलाजोब्बाय गैले इमारजेन्सि माबा सोदों आयौ खामजोबा मोखांफ्रा आखाइफ्रा गैले मा आपल्याला खांदों मै खामदों आयौ मोखाङाव खामबाय आखाइयाव खामबाय ले बरनदो बान दे बरनदो मोजां खामखाबाय दा दे बोदो औ दे आयो दा फैदो दे दे बरनदो दे खस्थ' थैबायलै औलै बेस्रा आयो होस आं बिदि मानसि दे बरा दे बर'खौ मानसि उनावसो उनावसो सिगाङाव 내 내가 옷 내지 좀 와보자. 하나 내지야. 네, 한번 동작 오다냐? 내 처음 하나 신다. 주시다. 라라라. 야 누가? खस्थ' थैबायलै 아,